बोरै थिखलखौबो फाहामनानै होआ नालाय जुमाय मावनानै जानाया जारलाथार ओइ फाग्लाफोर मैया लोंनाय रांखौबो होआखै नोंसोरो दिनै हो नङाबा जुमायखौनो मोनला नोंसोरो लोंनोखौबा सिउ सिउ फैसाखौबा होनोखौबा गियान गैया लोंनोखौबा ख्लां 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 फैसा लाबोखादों बाजै लाखादोबो न' फैसा होआबा जुमाय मोननो हाय रायखसफोर नै जिरायफै दे लोंनोबा सिउ सिउ दे फैसा फैसा दंखायो होआबा नै मा सिन्था बे होआबा आं होगोन ना ओइ आदा फाग्ला हनै खामला जिराय ओइ जावलियाफोर लोंनो थाब थाब सिखारला दावराव दावसि दाख्लाम जागोनलै बाजै जागोन मोनलोङिनि गेस्ट्रिक बारा जालायलांसै ओइ बिराद गोसाथारलै ओइ माखना बर बाबुनि खोथाखौ खोनासं मानसिफ्रा गोदान गोदान मुं होनो बेहाय नोलो बारियाव सोरिर ओइ बाजै आधा बथल हरबावदो जोंनो लाबोदोलै आब' जोंनोबो लाबो र'हाय जिराय नै हास्लाबथाराखै बबेनिब्रा मोद्ला मोसिलाय बबेनि मोद्ला मोसिलाय जानोलै बिसोर बबे जागोनथाय ओइ लोंदोलै नोंसोर आं गोजा नङाबा लोङालै आं बै आब' खालुनाव गोजा नागिरहैनोसै आं दे लाबोदोलै बाजै र'हाय लांगो हास्लाबथाराखै मालाय बिस्रासो जागौलाय लांबाय हे नोंथां जा बेयाव जानाय नङालै बबेनि मोनलाबोसै लाथ' नोंथां बैयाव लोंहैगोन जोंहा लोंदोलै जोंबो दे लोंदिनि नोंथां लोंनांगौलै गेलासे लुखाबायलै नोंथां दे फुरा जानांगोन चियार्स नोंथां चियार्स चु माबायदि जौखौ खोलिनो आब' दै ब्रुथार माथो लोंनायलाय नोंथां माबायदि जौआ होद दै बुथारलै दै ब्रुथारलै जोंनि राङाबो ओंखाराखैलै जौखौ फानब्ला बिदि दैबो फाननाङाब्रा हाबाब हनै लावथाय मोनाबा लोंगासिनो दंथारो नोंसोरनि थाखाय मानो दैबो जाखो लावथायाखैमोन जौआ दैब्रुमार मोजांब्रा बाजै मानो दैब्रु जानो बाजैनि जौआ माब्लाबाबो दैब्रु जाया अरखिथारलै बाजै नोंनि जौआ हाबाब बाजै फावगालनि जौआ इसिबां गोदै गोसा बेखौनो बासिदों बाजै ओइ नायफैलै लोंनायफै बे जौआ दैब्रु नंगौना नङा मोजांब्रा बाजै जोंलाय माथो मोजां मोनथारदों जौआ अरखिथार माबोरै दैब्रु जानांगौ जाखो हेद नंथारलै बिसोर हालथुं नामाब्रा बिसोरलाय बबे जौआ अरखियाखो नैलै साखि फै बोरमा फै बे गोसाय नंना नङा दै बोरमा साला जोंखौ बोरमा होनदों मा जाखादोंलै जों नोंनि बोरमा नामालै नांगौ नामा नोंनो साला मा होनदोंलै बे सोरखौ र'हाय आंमोन बुलायसोलाय दाख्लाम हामाहाय दहायसो आफाखौ बथलखौ दांनाय नुदोंमोन आं बेनो माबा मोनसे खालामखाबाय बियो हालाहां नोंसोरजों सामफ्रामबो दावराव दावसि लासिं सिं अरुणाचलावसो जि दानो थाहैनोसां बे नोंनि नोंगुमैया फैनो होनाखैमोनलाय फैनो होनदोंमोनलै बेथ' मोसौ भारा नागिरनो होआखैमोनबा फैयाखिसै माथो दासिमबो औलै फैयाखिसै माथो बेथ' बै नोलोबारि नङा औलै होमबा बै नोलोबारिना सफैयासै माथो
दिनै फैनांगौमोन बेवहाय औलै फैनांगौमोन मा जाखो नै सफैबाय सफैबायमोनलै बेनाय गुमैया सफैथारबायमोनब्रा जिरायफैदो गुमै बेयाव जिरायदो सायाबो बेयावनो बैनाय माबोरै जाखोब्रा मोसौ भारा नागिरनो थिननायालाय जाखोना जादिया थांदोंमोनलै गुमै मानसिखौनो थांब्लाबो लोगो मोनफिनासै माथो टेट्रे बैनाय माबोरै जाखोब्रा दैज्लां बोथोराबो खाथियाव सफैथारबायब्रा बिदिब्ला आदाया आबाद मावनोसै औ माथो मानसिफ्रालाय आबाद मावोब्ला रसासो नाङो होनना बुङोलै आबाद मावजेन नागिरनायावनो मा सुनि खोनाखोलै आंलाय माबानोलै आदा हाखौ नांगोलजों एवब्ला बैसुमुथिनि बिखाखौ एवखावनाय जायोनो सिंखावनाय जायोनो आरो खोथिया फुब्लाबो बिमा लोखिनि खानायाव हमनानै बिखायाव जोनायसो जायोनो आरोबाव माइ हाब्लाबो बिमा लोखिनि गोदनायावसो हास'नाय जायोनो बिदियावनो बिमा लोखिया दुखु मोननानै उल्था दाहारसो जायो माब्ला सफैया आब' आं मैयासो सफैदों जिराय मादै साहा खालामनाय हरलाय आगैयालाय मा मावनानै दं दालाय ओरैनोसो जिरायनानै दं आब' आं नोंसोरजोंसो मालिकआ लायोब्ला थांफागौमोनहाय आब' होमबा मोजांसो जादों जोंहा माहाजोना मानसिसो नागिरखादों दा मंगलबारैनो थांफिनगोन आङो नों ओंखारनानैल' थादे दे जागोन दे आब' बेसे गोजान दंबावोहाय आब' बैनो खाथिथारसै मोनथारसिगोन फैदो माबार बेनो जोंना जि दानाया बे दमासि बै रांखिनि बै माहाजोन बुरि बिदिसो दायो माथो जानजियावबो खालायो आंसो दानो रोंगोनहाय दिनैनिफ्राय बिसोरनो नोंनि लोगो जासिगोन Hello, darling. दार्लिं साहा लोंनो फै साहा खालामनो हर साहा
जाथारलै नोंबो जादोना सना जाबावदोना सना जागोनलै आगै जागोन मानसि गोजौ आंबो रायजो जानोसो गोसो जाबायहाय मालाय दमासि मोनहांबा हाबा जानोसैनो आंबो हास्लाबा मोनथारबाय जागोनलै आगै जागोन आं फैसा बुथुमगोननि नोंल' मालायजों लाइन मारि नाङा मादि जाखोथाय मानसिखौ नुबाथाय बिखा बिख्लोसो गुलुब गुलुब मोनग्रा जाबायहाय जालायबाय लीला मजनुआ थांदिनि बेखौ आं माबोरै फुदुंनो हाबावगोन होनबा बाय बाय ओइ आब' ओइ आब' न'आव दंना रामोनदा एसे आइबि ইয়াতে বইবি আমি সাইমত বনাই আনিম দে दिनै माने गोबां माने खुसि जादों बे रागावनाय खोनानानै र' सिरि थांनानै गुरलाब बागदाव हैनां थांगौ नै रामोनदा फान्था गेरलाया बबेनि सोर जाखो बे सिख्लाया बेखौबो आं माब्लाबाबो बेवहाय नुफेराखैमोन खेबसे रायलायनो मोनोमोनब्ला रामोनदा गुड गर्ल ছোৱালী চাই আছে ৰামুনদা ইয়াতে আছে না ছোৱালী কেইটাক চাই আছে না আমি মদ বনাই ৰাখিছে ক'ত ইয়াত ছোৱালী চাই আছে আইবি Bini, सोर जाखो बे सेंग्रायालाय खेबसे नुनायावनो मा जाखो आंलाय बिनि महराल' मानो आं सिगां नुजाफैबाय थायो मिता আছে मिठा আছে বাইদেউ खेबसे रायलायनो मोननायमोनब्ला কি চাই আছে কাবি না थांसै आब'
माथो आब'सोलाय दासो मोनफैदों नोङो आं खुन्दुं होफैदोंमोन थांसै दे आं आब' थांदो फाग्लानि मोदोमा गोराथार बिनानाव सिखारदो दुखु मोनबाय मोनाखै आदा माबा आदा जों दुगैनो फैनायाव मासे मोसौ दामब्राया जोंखौ सौनाय होसोदोंमोन आंजों लोगोसे आरो लोगोफोरबो दंबावोमोन बहा थांखोथाय बिसोरो आं मिथिया आदा माबोरैथो बिब्दि गोदाव सोराव जाखो बिनानाव मोनहालाय बबे गामिथो जाखो बिनानाव मोनहालाय बिनानाव मा मुं जाखो नोंनिया आंनि मुङा रंगिना बै नोलोबारि गामिनि आं आदायालाय बबेनि आं उदालगुरिनि अरुणाचलाव फैनानै गारि सालायनाया गोबां सान जाफैबाय आइ दमासि फैदोहाय फैदो थु फाग्ला मोसौआ मालाय दुगैनो फैनायाव मानो होसोनांगौ जाखो नै दुगैनो फैनाया आलाय सिलायसो जालायलांबायहाय जोंहा रंगिनायाबा बबाव थांखो फैलाय नागिरहैनि आइ दमासि नाहरलाय हनै नङागोनहाय नङाबा माथो थौनायखौ माने थौनाय आं थांनोसै आदा दे बिदिब्लालाय दैयाथ' मोनफैबायहाय दख'नायालाय फाग्लिफोर दामोन दा लांजोबाखै बियो नागिरहैसै फाग्लिफोर माइरङा नै दिनैनि 10 रां जालायबाय बोराय मालाय रेगासनियाव हिनजावफ्रानो हा खैयै खामायनानै न'आवनो रुजु रुमु जागासिनो दं जोंहाबो रंगिनाया थागौमोनथाय थ' हा खोफानानै न'आवनो रुजु रुमु मोखां नायलाय जानो हागौमोन दा हनै अरुणाचलाव थांनानै जि दाहैनाया दा आंबो हरा खबरबो गैया देनाहाय ज' खालामनानै हरा बियो माहाजोनाबा रांफोरखौबा होदोंना होआखै मावा दाङा बेखौनो नेबाय थादो नोङो लाजिया
हिनजाव जौमानो खामायनायखौ जाबाय थानो मावजि बुन्दा बादि बुरै नोंनि नैबे पलिअ थासान्दियाव सिन्था गैया बोराया मावजि बुन्दा बादि जमनानै जाबाय थागोन आं उदै ब्रां ब्रां बुरै अरानो जोङाखै जानो रख्राखौ जाब्रां उदै ब्रां ब्रांनो